BTR आव साख्रि ओंखारदों। Bodoland Women Empowerment Champions Recruitment 2025। हेल' लोगोफोर, जोंनि चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै जों नोंथांनि थाखाय मोनसे गोसो गुदुं खाबु लाबोदों, जाय आसामनि BTR आव दोहौ लाबोगासिनो दं। NRDS मेनेजमेन्ट प्राइभेट लिमिटेडआ CM जर'खा हाबाफारि बड'लेण्ड वुमेन इम्पावारमेन्ट मिशन 1.0 नि सिङाव 650 बड'लेण्ड आइजो गोहोगोरा चेम्पियननि थिसनथाइ फोसावदों। नोंथाङा बेखौ थार खोनादों। BTR आव मोन 26 गुबुन गुबुन हारिफोरनि आइजोफोरनि थाखाय गासै 650 लांदां मासि दं। बे हाबाफारिनि थांखिया सोलोंथाइ, रोंग'थि जौगानाय, साख्रि, सावस्रि रैखाथि आरो गावारि, समाजारि, रांखान्थियारि आरो राजखान्थियारि बिथिङाव दैदेननायनि खाबुफोरनि गेजेरजों आइजोफोरखौ गोहो होनाय। फै जों गुवारै मिथिनो। पजिशना जादों बड'लेण्ड वुमेन इम्पावारमेन्ट चेम्पियन। टटेल भेकेन्सिज एबा गासै मासिफोरा दङ 650। इलिजिबिलिटिया जादों बेचेलर्स डिग्री इन एनी डिसिप्लिन एबा जायखिजाया आयदायाव BA डिग्री जानांगोन। एप्लिकेशन मडआ जादों इमेल। लास्ट डेटआ जुन 5, 2025। सायख'जानाय बिनायसाफोरा मोनगोन दर्जिजों बानायनाय गोहो बांहोनाय फोरोंथाय हाबाफारिफोर। 6 दाननि समफारियाव हाबाफारियारि हाबाफारिफोरनि थाखाय सिगांनिफ्रायनो गनायथि होजानाय राङारि अनसुंथाइ। फिल्ड दिन्थिफुंनायखौ बांहोनो थाखाय मोनसे स्मार्टफन। आर'ज गाबहरनो थाखाय डकुमेन्टफोरखौ cmspecialinitiative@gmail.com आव हर। बावैसो सावगारिजों आपडेट रेजुमेन्ट CV। गासैबो सोलोंथायारि फोरमान बिलाइ आरो मार्कशीटफोर। बैसो प्रुफ फोरमानलाइ जेरै फरायसालि, मेट्रिक SSLC फोरमानलाइ, एडमिट कार्ड एबा जोनोम फोरमानलाइ। सरासनस्रा थाखोनि बिनायसाफोरनि थाखाय अरायथा BTR थाग्रा फोरमान बिलाइ एबा ST, SC, OBC, MOBC बिनायसाफोरनि थाखाय हारि फोरमानलाइ। सर्टलिस्टेड बिनायसाफोरखौ गावसोरनि खरसायाव लिरनाय आनजाद एबा खुगाजों मोगा-मोगिनि थाखाय नुजाथिनो थाखाय मिथिहोनाय जागोन। बेबायदिनो गुवारै मिथिनो होनाय जागोन। बांसिन मिथिथायनि थाखाय मावख'आरि वेबसाइटआव थां आरो बेबादि गोहो गोनां हाबाफारिफोरनि सायाव बांसिन आपडेटनि थाखाय जोंनि चेनेलखौ लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। BTR आव NRDS हेल्थ भलुन्टियार्स रिक्रुटमेन्ट 2025 गासै 420 पस्ट दं। बड'लेण्डनि थागिरिफोरनि थाखाय गोसो गुदुं खौरां। NRDS मेनेजमेन्ट प्राइभेट लिमिटेडआ रग निर्मुल BTR हाबाफारिनि सिङाव 420 सावस्रि मावसोम मासिनि हेल्थ भलुन्टियारनि थाखाय आर'जलाइ हांख्रायहरदों। बे हाबाफारिनि थांखिया गासै BTR आव सुबुं समाजनि सावस्रिखौ बांहोनाय। के डिटेल्सफोरा जादों मासि, सावस्रि मावसोम हानजा। गासै लांदां मासिफोरा जादों 420। गामि गौथुम जौगाखां आफाद ओनसोलाव मोनसे। थावनिया जादों बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन, आसाम। दान बान्थाया 3 दाननि थाखाय दानफ्रोमबो 10,000 रां। उफ्रा मुलाम्फाफोरा जादों फिल्ड वार्कनि थाखाय स्मार्टफन आरो साइकेल। आर'ज गाबहरनायनि जोबथा समा जादों 12 जुन 2025। इलिजिबिलिटि क्राइटेरिया। एजुकेशनआ जानांगोन बेचेलर्स डिग्री इन एनी डिसिप्लिन एबा जायखिजाया आयदायाव BA डिग्री थानांगोन। एज एबा बैसोआ जादों 18 निफ्राय 35 सिम। रेसिडेन्सि पार्मानेन्ट रेसिडेन्ट अफ BTR। डकुमेन्ट्स रिक्वायर्ड आपडेटेड रिज्यूम विथ फट'ग्राफ। एजुकेशनेल सार्टिफिकेट्स एन्ड मार्कशीट्स। एज प्रुफ SSLC सार्टिफिकेट, बार्थ सार्टिफिकेट। BTR residential certificate for general category or caste certificate for SD, SC, OBC, MOBC। माबोरै एप्लाइ खालामगोन? नोंथांनि आर'जलाइखौ cmspecialinitiative@gmail.com आव गासैबो गोनां खाख्रिफोरखौ हर। थि खालाम दि नोंथाङा आयदा सारियाव जाय थाथायनि थाखाय आर'ज गाबगासिनो दं बेखौ मुंख'। गावनि समाजनि सावस्रि आरो गाहामनि थाखाय बिहोमा होनायनि बे खाबुखौ दाखोमा। दानो एप्लाइ खालाम आरो सोलायनाय रग निर्मुल BTR हाबाफारिनि बाहागो जा। बेबादि खाबुफोरनि सायाव बांसिन आपडेटनि थाखाय जोंनि चेनेलखौ नाय, शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालाम।